लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर दिनैनि भिडिअ मा टपिक जानो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर जोंहा मैया ओरैबायदि थासारिया गुदुं गुदुं गरम गरम जाना थांबाय नङा होमबा लोगोफोर मैयानि दिनाव जोंहा सेक्रेटारि अफिसखौ बा हमना ला जोंनि आसामनि एसेम्बलि अफिसाव जोंनि इउनियन स्टुडेन्टफ्रा थांनानै लंग' भंग जिखुनु बुख्रु बुख्रा खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोसे बिनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोंहा मैयानि दिनाव जितिया जोंहा राजा लामा होखांनायनि उनाव बा जोंहा मैया आसाम एसेम्बलि जिखुनु माने सेक्रेटारि अफिसखौ जोङो माने खालामनानै बेराफारसे फैनाय समाव माने सिनायस' मोनि मानसिफोरा सानै साथामसोआ गारि लाना फैनानै जोंहा फंबाय सानै साथामसोखौ माने दोखो दोखो बुनानै जखम जानायखौ नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर बैसोर माने दुथां मानसिफोरखौ सिनायनो हायाखै होननानै बुंदों लोगोसेयै बिराद दुखुनि बाथ्रा दै आं बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन दिनैसिम जोंहा निजिनि हारियानो नङा होमबा लोगोफोर निजिनि हारियानो निजिनि अलखदाव गोलैनो थांनायखौ होबथानो थांनायावनो निजिनि हारियानो दुश्मन बिराद दुश्मन नङा होमबा लोगोफोर निजिनि हारियानो हारिखौ होबथानो थांनायाव बिराद दुश्मन माने जाहाथे बे पलिटिकेल जेरै हमना ला बिपिएल इउपिपिएल नङा होमबा लोगोफोर पलिटिकेल एकदम माने हाबजोबना दं आरो दै लोगोफोर जाय बायदि मानसिफोरा माने नोजोर होखुमाना दं जेनेबा साइडआव होखुमाना दं जेनेबा बेराफारसेनाव थांनो माने बेफोरबायदि बुनायखौ नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर बेफोर सायाव माने इउनियन स्टुडेन्टफोरा मोनसे ग्रुप जानानै हमनो जुजि आरो लोगोसे एफआइआर होनो जुजि आंनिफ्राय लुबैनाय लोगोसे जिबायदि बुस्थुखौ जोङो मोनजानो लुबैदोंमोन जिबायदि बुस्थुखौ जोङो इमान उन्दैनिफ्राय जेनेबा जोङो क्लास थाखोब्रै थाखोबा फरायनानै जों आइए बिए फरायनानैबो जों मोनसे बुस्थुखौ जों हमनो थांनो नागिरनायाव मोनाबा जोंनि थाखाय बेफोरबायदि एसेम्बलिखौ मा जोङो एकदम सेस बुख्रुबजोबनोबो हागौ जोंनिनो सम्पति जोंनो बुख्रुबगोन जोंनि गोसोनि खालायफोर बेफोरखौ जानला मानला बुंलाबाय थानाय लाब गैया जेरै हमनानै ला मोनद' हारिनि एसटि होनो थांनायाव जेनेबा हमनानै ला एनअसिखौ जेनेबा पास खालामनायदों नङा होमबा लोगोफोर एनअसिखौ पास खालामनायदों जेनेबा एनअसियाथ' जोंनि आसामाव थानांगौमोन ना जोंनो लाखिफिननो हायो एनअसिखौ नों एनअसि हरदोंब्ला नों एनअसिखौ उइद्र' खालामनानै एनअसिखौ जोंनो मा केन्सेल खालामना लाखिफिननो हायोना बेखौबो मानियाब्लालाय जोंनि बे सेक्रेटारि अफिसखौलाय मानो नांगौ हा सेक्रेटारि अफिसखौलाय मानो नांगौ बे जोंनि न'निसो जों न' बायदि बुफायजोबनोबो हागौ जों न' बायदि सेस साफा खालामजोबनाय बे जोंनि जायगासो जोंनि अफिससो बेफोरो नङा होमबा लोगोफोर बे माने मोनसे एनअसिखौनो जेनेबा हमनानै ला जेनेबा बेलेग बादि मोनद' एसटिखौ होनो नाजानायाव बैसोरनो माने एनअसिखौ हरनो मा दरखार दंमोन हा मा दरखार दंमोन बेखौसो बुंदों दा बे एनअसिखौनो जेनेबा 24 घन्टानि उनाव जेनेबा जोङो उइद्र' खालामफिननानै बा केन्सेल खालामना लाखिफिन बा उइद्र' खालामफिननानै इउनियन सात्र घन्टाफोरा माने धरना होनो थांनायाव रागाखौ कन्ट्रल हायियाव बै माने सेक्रेटारि अफिसाव बेयावनो मोनफ्लांजोबनाय जादों आरो मिथिबाय बिनि बेराफारसे फैनायाव माने सिनायस' हायै दुथांसो मानसिफोरा फैनानै सानै साथामसो फंबायफोरखौ जखम खालामनायखौ ससियेल मिडियानि थ्रुयै बा बड'लेण्ड बुब्लिनि थ्रुयै नुनो मोन्दों आरो आं बेखौनो सानोखि जायबायदि मानसिफ्रा हारिखौ बासायनो थांनायाव जेनेबा बिसोर माने दुश्मन जानानै एबा मेगनजों नायखुमाना थानानै बेराफारसे फैनायाव हारसिङै बुख्लायनायाबो बिराद गाज्रि बेफोरखौ माने जोंनि इउनियन स्टुडेन्टफोरा माने ग्रुप जानानै बिसोरखौ माने एफआइआर होनांगौ आरो रिलि जोबखांनायनि उनावहाय जेब्लानाखि जोङो फैफिनदोंमोन दिनैहाय जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि सासे फंबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो फरायो बे फंबाया फैबाय थानायाव बिसोर गासै साब्रैमोन फैबाय थानायाव जेब्लानाखि नैबे देबोरगाव ओनसोल नैबे नीलाचल मोनसे जेनाखि गोदान हस्पिटाल मोनसे रिसार्च हस्पिटाल जेनाखि मोनफैदोंमोन बे टाइमावहाय माने गंथाम गंब्रै गारिया लाखिनानै माने डाइरेक्ट सोंनानै माने डाइरेक्ट गनजों बुनाय जादों आरो माने बुदों आरो बिराद जखम मोन्दों मानसिया दिनैहाय बे फंबायना बिखायावहाय बुनायनि मोनसे दागो गोजा आरो बेजों लोगोसे आथिङावबो बिराद दागो गोजा आरो जों माने दुखु मोननाया बेनो आरो दिनैहाय जोङो नैबे बिदि हारिनि थाखाय ओंखारनायावबो एफआइआर होनांगौ थानायाव आंनिफ्राय साननाय लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोखि हाग्रामा सारखौ आरोना 24 घन्टानि उनाव खिन्थु एनअसिखौ उइद्र' खालायाब्ला थासारिया बोरै जागोन नुखाबाय दा जेसेबांखि सेन्ट्रेल स्टुडेन्ट दं गासैबो लाख लाख कररबो जानो हागौ होनना बुंदों मैयानि दिनाव टेलार्स होनना बुंदों नोंथांमोना बुजिनानै लाखा आरो बिनि सायावबो होबथानो थाङोब्ला आरो जमनानै बुजायोब्ला मा जागोन बिनिखायनो जोंखौ गुबुन हारिया नाख्रेनो मोनबाय दं नोंथांमोना बुजिना बुजियाखै आरो जेसेबांखि पलिटिकेल राजनितिक इउटुबारफोर दं नोंथांमोना ससियेल मिडियानि थाखाय नुगासिनो दंखायोना सैमा बायदि रायजानाय सैमायदि बुंजानाय नङा होमबा लोगोफोर बेफोरखौ गार सोरबा सासे इउटुबारा गिदिर सात्र मिलन थाबानो ओरैबानो हारिनि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनो हाबानो राजनितिनिफ्राय फंनैसो बाथ्रा बुंनो हाबानो बेफोर माने राजनितिखौ हामनांगौ राजनिति थाबानो माने बुंनांगौ जिबायदि अपसन बाथ्राफोर दं बेफोरखौ माने सुइच अफ खालामनानै जेनेबा गावनि खुगाखौ बन्द' खालामना लानाया बिराद गोरोन्थि जायो
मिथिबाय ससियेल मिडियानि लिंकआबो सोरबा माबा पलिटिकेल माबायाव लाइनाव हाबो नामा सोर जाम्बा इउटुबार बेफोरलाय टन नाम खारिजोबनांगोन आं ससियेल मिडियानि लिंक जिखुनु इउटुबफोराव फेसबुकआव आजिखालि राजनितिआव हाबो नामा जाम्बानि फाव जादों साला लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेबां फोजोबसै लोगोफोर 24 घन्टानि उनाव खिन्थु एनअसिआ केन्सेल जाया नायबाय था मा खालामदोंमोन जों लोगोसे दिनै भिडिअखौ लोगोफोर एसेबां फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरबा सायाव गोरोन्थि बुंखादोंबा आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगोन मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।